सामलायनो मोननानै गोजोननाय मोनदों। बे समाव आं NBT नि बिथांमोननो गोरबोनि साबायखर होयो आरो बर' रेबग्रा जथुमनि मानगोनां सारमोननोबो बे एसेबां गेदेर हाबाफारियाव आंखौ दैदेनगिरि मासियाव होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होबाय। दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायलांनो आं आखायाव लाबाय। दा गिबियावनो मासिगिरिनो लिस्टखौ होनांगौ। दिनैनि बे थामथि खोन्दो बर' लाइमोन लिरगिरि सल'बाथा आवरायनाय हाबाफारियाव गिबियावनो भारत मुसाहारि बिथांखौ गावनि बेसेन गोसा लिरनानै लाबोनाय सल'बाथाखौ फरायथिफिननो थाखाय गुरै खावलायहरबाय। बे दंग'ना मैहुर खालामनो थांनायखौ नुनो मोनलिया। दाबो डाकुवानि समायना दुब्लिबारियाव बेबायदि सावनायखौ हुरा खोनानो मोनो होननानै गामिनि हिनजावफ्रासो बुंसोगारो। सल'बाथाया एसेनोसै। गोजोन्थों। साबायखर थाबाय बिथांनिसिम। कपिफोरखौ होलाङोब्ला मोजां जायो। फैयै जोबनायनि लामायाव दिनैनि हाबाफारिया बर' रेबग्रा जथुमनि 33थि जोनोम सान लोब्बा लानानै बर' थुनलाइयारि फोरबो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डिया आरो बर' रेबग्रा जथुमनि जुथाइ बानजायनायाव जालांनाय बे हाबाफारिखौ जों लाइमोन हिसाबै बाख्नायगोन। मानो होनबा सारमोननि थुलुंगा होनाय बे थुलुंगा होनायावनो जों सल'बाथा लिरफेरि लिरगिरिफोराबो दिनै गोहो बोलो फोराननो हादों। खायसेया लिरफेराखैमोन होननानै आंनो खोन्थाहरदों। थेवबो बिथांमोना फरायथारनांगौ जाबाय नालाय ओमफ्राय गुबुननि बिजाबफोरखौ एसे नायनानै लिरबाय। थिग बिदिनो आंबो सानसेखालि जादों। बिदिनो NBTनि हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव आंखौ बुङाबाबो जानाय नङा। मानो होनबा सल'बाथा लिरनाय आंहा हुदा गैखाथारामोन। ओमफ्राय बे समाव सालबारि बाजाराव थांबाय आं। थांनानै माबायदि लिरगोन, दाथ' जोंनो दोंसेल' सल'बाथा नांगौ होनना खोन्थाहराखै, गोबां बिजाब गांसे नांगौ होनना खोन्थाहरबाय नालाय। ओमफ्राय सालबारियाव दखान गंब्रै